खुलुमबाय मानगोनां रायजो राजाफोर एन्ड माय डियर इउथ्स। प्रमद बर' बिथांखौ बखिबानो दिनै जोलैनि हांगार जायो। प्रमद बर' बिथांखौ मोजां मोनोब्लानो दिनै बयनिबो मोजां मोननाय, बर' हारिखौ मोजां मोननाय आरो लोगोसे इउपिपिएल दोलोखौ मोजां मोननायानो हिंसा जौ बेदरखौ मोजां मोनै, माने इउपिपिएल दोलोखौ मोजां मोननायानो सान्थि। मा खोथा जाखो बे? प्रमद बर'जों बर' हारिनि सुथ्रु बिरोधि जोलैनि हांगार बायदिसिनाया मा सोमोन्दो दं? प्रमद बर' बिथांजों इउपिपिएल दोलोजों लोंनाय जानाया सान्थिया मा सोमोन्दो दं? बे रायजो राजा नोंथांमोन बेनि एन्सारखौ नोंथांमोना लिरनानै हर। बिथाङा हाजारखि गोरोन्थि मावा मानो बिथांना गोरोन्थियानो नङा। दिनै मोनसेबो दफाफ्रा दिनै जाफुंनायनि लामायाव गैया। बोरो रेलवे कच फेक्टरिया बोरो, नाथाय बिथाङा गावनि गोरोन्थिखौ मोनसेबो स्वीकार लाया। जादों आरो मावदों। साख्रि बाख्रिनि खेत्रआवनो होन, दिनै बेसेबां लाख लाख थाखा लानानै बिथाङा साख्रि होदों बेखौ बयबो मिथिगौ, रायजो राजाया फोरमान दं। आरोबाव बिथांमोना खौसेथिनि नामावबो राजनिति खालामदों दुलाराय बर' फरायसा आफादनि थ्रुयैहाय। बे खोथाखौनो मानगोनां बिएसइउनि आफादगिरि सोगोमसार बसुमतारी बिथाङा फारि फारि थर्म थर्मयै खोन्थादों। नै Demon God will see. God
नुनो मोनबाय खोनानो मोनबाय मा साननो कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायबानो जाबाय। थेंक इउ फर वाचिं, लाभ इउ।